दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जादों, मानो होनबा जों दहायसो कालिंदुवार MCLA Dilip Kumar बर' नामा, बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों। बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों, बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया। जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों, नाथाय जोंथ' फैसा बियाखै, रावनावबो डिमान्ड खालामाखै, रावखौबो जों माबा खालाम। जोङो जायगानि जों थागिबि हिसाबै, बिथाङा बेयाव हग्राजुलि एरियायाव माखासे लबार बागान दं, गय बागान दं। बिथाङा फैयो, फैनानै गार्ड लाबोआबासिनो फैयो। मा जाहोनाव गार्ड लायाबासिनो फैयो बेखौ मिथिया। नाथाय जों मोनथिनो मोन्दों, बिथाङा बेयाव फैफ्लानानै माखासे हिनजावसा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै थांनानै फैसानि थाखा लब देखायनानै बिथाङा अबावबा शिलं, अबावबा मा होनो फालुफुं, अबावबा हटेलाव थानाय जोङो मोनथिनो मोनबाय थादों। बेखौ लानो जोङो जायगानि थागिबिफ्रा, जोङो लोगोफ्रा, जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ सानसे सम जों संदाननांगौ होननानै जों साननानै लानानै, ओंखायनो सानसेखालि बे फैमारबायबो। फैनानै जों लोगो मोनबाय बिथांखौ, जों नुबाय बिथाङा लबार बागानाव फैदों। फैनानै दसे थानानै ओरै ओंखारलांनाय समाव जोङो बिथांखौ जोङो संदाननो होननानै जोङो बिथांखौ संदानलांबाय। दानलाङै बिथांखौ जोङो थाङै थाङै थांनानै राङाफारा खन्द' गेजेर खाथियाव सानै सिख्ला बे थिखांबाय। बे सानै सिख्ला थिखांनायखौ लानानै डाइरेक्ट बियो फालोफुं एरियाथिं थांदों। ओमफ्राय जों खिथु खिथु थाङै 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 थांनानै बिथांखौ जों नायहैबाय। नायहैनानै बिथाङा रुमाव दोनहैबाय। रुमाव दोनहैनानै जोङो रुमखौ जोङो नायनानै फैबाय। र' दसे उनाव जोङो बेखौ बेबस्था लागोन साननानै जोङो सारिदुवारनि प्रखाखननि सायाव जोङो खोन्थाफैबाय। खोन्थानानै जोङो सारिदुवारनि प्रखाखनाबो जोंजोंनो थांफानानै बिथांखौ जोङो एरेस्ट खालामनानै हमहैबाय। हमनानै जों लाना फैबाय। लाना फैनानै सारिदुवारनि प्रखाखननि सायाव जोङो होनानै फैनानै जोङो न' फारसे जोङो फैबाय, बिदि आरो। ओमफ्राय जों दा बुंनो, बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावखौ गावनो नागिरदों, मा होदों, लंथं गावखौ खुहोदों। जोंनाव फुटेज दङ। फुटेजआ माने जों होनांगौबा जों होगोन। रुमाव बिथाङा रुमाव लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ। आरो बिथाङा द्राइभार ना पिए बे मिथिया, सानै सिख्ला, गाव सासे लादों, दिलिपा सासे लादों। बिथाङा बे सानै गेजेराव बिसोर सानै गेजेराव सासे सासे लादों। बिथां बे पिए ना द्राइभार जों बेखौ मिथिया। बिथांनिबो फुटेज दङ जोंनाव। जों होनो गोसोबा जों होनो हायो, नाथाय जों होआखै। बिथाङा बोरै बोरै भाइरेल जालांदों, बोरै हरदों, जोंथ' बिदि जोङो सोरबा जोङो बर'नि फिसा हिसाबै जोङो भाइरेल देखायनो होननानै जों खोन्थायाखै, जों होआखैमोन। गाव सोरजों सोरजों भाइरेल होजाखो जों बेखौ मिथिया। जोङो प्रखाखननि सायाव जों होबोबाय, जोङो न' फारसे जों आवगायबाय। बिनि उनाव जों खबर लायासै। बिथाङा बुंदों जे बाथासिपुरनिफ्राय बिथांखौ दिखांनाय जादों होननानै, दा बे नंगौना नङा? बेथ' नङा। जोङो बिथाङा बाथासियाव फैदों, बाथासियाव फैदों, जोङो नुदों। जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों। जों बे मा होनो गग्रा खरथायावसो जों नुदों, जेथिया जोङो टाउनाव दंमोन। होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय। बिथाङा नंमारगौ नामा, बिदि सिख्ला लाना थांमारो नामा, नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जों फिसा खालामनाय दंनायाव जोङो बै राङाफारानि बे खाथियाव माने जों बिथांमोनखौ सिख्ला थिखांनाय नुबाय। नुनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालुफुंसिम। ओमफ्राय जों हमदोंबो, हमनानै जोङो प्रखाखननि सायाव जों गथायनानै जों फैदों। बिथाङा रां दाबिनायनि बाथ्रा बुंदों, बेयो बेसेबां सैथो? बेथ' जोंथ' रावनावबो जों रां दाबियाखै, रां दाबिनांगौ गोनां गैयानो। आरो जों बिथाङा बे गाज्रि खामानि मावनाय हिसाबै जोंहा राइट दङ हमनो। मानो होनबा दिनै बिथां बायदियानो सासे उन्दै हिनजावसाफोरखौ लानानै जिनाहारि खालामनो सानोबा, माबा मोनसे नाबोलाव गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला गुबुनखौ बोरै फोसाबनो? बेखौ लानानै जोङो बिथांखौ जों हमनाय जादों थि अखा खम लानानै लानानै जों हमनाय जादों आरो। बिथाङा मोनसे बेबायदि फोरमानजों लोगोसे बेबायदि फोरमायगासिनो दं जे नोंथांमोनहा बिथांनिफ्राय बेबायदि फैसा डिमान्ड खालामदों, दायो बेसेबां सैथो? आच्चा, डिमान्ड खालामनायाथ' नङा बेयो। मानो होनबा जोंजों प्रखागननि मानसियानो दंखायो। मानो होनबा बिथाङा जों प्रखागननिया जोंजोंनो लोगोआव दंखायो दै। बिथाङा जोंनो 3 लाख थाखा फैसा होदों, बे सैथो। नाथाय बे हिनजावसाफोरनि लाइफनि थाखाय जोङो बिनानै लाखिदों बिथांनिफ्राय 3 लाख थाखा। मानो होनब्ला बिथांमोननाव केस फैसा गैया। बिथांमोना आंनाव गुगोल पेयावसो फैसा दं होननानै बिथांमोना जोंनाव किउआर कार्ड बिदों। जोंथ' जाम्बा नङा। जों गाज्रि मावोब्लाथ' जोंनि किउआर कार्ड जों होआ ना। मानो होनब्ला जों किउआर कार्डखौ जोंनि लोगोनिफ्रायनो होनानै बिथांमोननि हिनजावसाफोरनि थाखाय फैसाखौ जों 3 लाख थाखा फैसा जोङो बिथाङा होलांनायखाय जों लाखिदों, बेनो आरो। नाथाय जोङो गाज्रि खामानि जों मावाखै। मानो होनबा जों फैसाबो बियाखै, फैसाबो डिमान्ड खालामाखै बिथांनावबो, जों फैसाबो जेबो माबा खालामाखै। नाथाय मोनसेल' खोथा बियो। फैसाखौ होलांदों पियर कार्डआव थिगानो हिनजावफोरनि लाइफनि थाखाय गावसोरो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौसो हिनजावसाफोरनि थाखाय बे 3 लाख थाखाखौ होलांदों। बे रांखौ नोंथांमोना हिन्जावसाफोरनो हरगोन नामा? बे रांखौ जोङो हिनजावसाफोरनो जों हरजोब्बाय, नाथाय हिनजावसाफोरनिफ्राय प्रुफ नांगौबा हिनजावसाफोरखौबो जोङो लाबोनानै बे फैसा प्रुफखौ जों देखायनो हायो, बेनो आरो। जे बिथाङा बुंबावदों नोंथांमोनहा बिथांनाव थानाय 3 लाख फैसाखौ नोंथांमोना सेख'ना लादों होननानै, दा बे नंगौना नङा? बेथ' एथ' नंखाया, मानो होनबा बिथांनाव फैसा जों दंना गैया जों चेकबो खालामाखै, चेकआबो खालामाखै। बिथांनाव जोङो फैसा 3 लाख थाखाखौ जोंनो होदों मादों बा जों बिथांनिफ्राय सेख'ना लादों होननानै इलिगेल बे खोथाखौ बुंदों बिथाङा। नाथाय जोङो सोरनो होदों बिथाङा प्रुफ देखायदों जोंनो, नाथाय जोंनो बियो केस फैसा जोंनो थाइसेबो होआखै बिथाङा। जों जि बुंदों अनलाइनाव जि होदों बेनो जोंना, बिथाङा जोंनो थाइसेबो थाखा होआखै। जे आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों, बिथाङा गावग्राजों नोंथांमोना बिथांखौ गावग्राजों खुगायाव थुथाबदों होननानै बुंदों, नंगौना नङा? जोंथ' जोंनावथ' बिदि गावग्रा गैया। गावग्रा दङ माने जोंजोंनो फकागोना दंखायो। फकागोना दङ, फकागोनाथ' बे सासे फकागोनाथ' गावनि गावग्राखौथ' लाखागोन नङा होमबा? बिथाङा लादों, नाथाय बिथांखौ गोदोनायाव थुदों, खुगायाव थुदों, बे एख नंखाया, नंथारखारा। आरो बिथांखौ बिथाङा जोंखौ मानो इलिगेल बिदि फानसावबाय थादों जोंखौ? जोंथ' बिदिखौ आरो जुदि बिथांखौ जोङो प्रुफआ नांथारगौब्ला, बिथांनि अल प्रुफखौ नांजोबोबा जोङो रुमाव थानाय माने गासै जों भिडिअ फुटेजखौ जों होनो दंबावो, जों हाबावो दा, नाथाय जोङो बिदिखौ जों सानाखै। बिथाङा जोंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों, बिथाङा जोंनि बे माखासे दाय जाबसिननायफोरखौ बिथाङा बोखांना लानांगौ इमिडियेटलि। जों बेखौ जों सानो। बिथांनि थाखाय जोङो बिथांखौ जों गुरैयै जोंनि जानो जों जमा जोङो जायगानि थागिबि हिसाबै जों बिथांखौ खावलायो।